छबारु थाइबानि लारु नै लानानै फैलायबाय क्रिसमासनि अफार दं जाहैबाय दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया बुंनो थिननायलाय बुंबाय 1600आवनो मोनगोन जाहैबाय नै बे दख'नाखौथ' नोंथांमोना फसायदोंबा लादो फसायाखैबा दोनदो आंहालाय माहा बखिल मोनबानो जाबाय थ' बेफोर गासिबो 1600नि जाहैबाय थ' लानोबा माबार लादो क्रिसमासनिल' अफार दं जाहैबाय ओमफ्राय मा होनबावनांगौथाय मा होनबावनांगौथाय गैलालै जायखिया मोजांथार मा दख'नायालाय मोजाङानो अबेसे मोजांखौसो आंबो मोजां होनखागोन नङा होमबा ने आगरा माथो रिगि रिगां देन्जार मोजां नुदोंलाय सिख्लाफोर देन्जार मोजां नुदों माथो गाजा मोजां नुखाबाय माथो नै बेखौबो हाय हिन्जाव जानायमोनब्ला बारला बारसि बारनानै होख्लायजोबगोन आं सारा दुनियानि सेंग्राफोरजोंनो आङो बारदेला बुरदेला ओरै थांलाय ओरै फैलाय दख'ना गाननानैनो बुरखायजोबगोन आं ओमफ्राय माथो बुंबावनो जाय फसायदों लाबानो जाबाय दिनै आं मेथाइ खननो गोसो गैया गोसोफ्रा बोरैबा गाज्रि जानानै दं आरोखि मानि थाखाय गाज्रि जानानै दं बेफोरखौ आं होनला जायखिजायानो जियानो जाया मानो नोंथांमोना मोजां नुदोंबा होखानाय नाम्बाराव फन खालामदो दावस्रि देलायनो खर'खौ जाहरदो आरो आंखौ बुंदों राधा अमा राजानो होनदों होननानै बुंनो